गिबियावनो नोंथांमोनखौ आङो हामबाय होनदों। नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों बिटिसि हालामाव थानाय जेसेबां कन्ट्रेक्टरफोर दङ बिथांमोननि थाखाय मोनसे खौरां आं फोरमायहरनो गोसो जादों। गोजौनिफ्राय अर्डार मोननाय बायदि जायफ्रा थांनाय सरकाराव बिल मोननो थाखाय हाइकर्टनि साहारा लानानै केस होनायजों बिल मोननो हास्थायदोंमोन बिथांमोना जिहेतु दा बर्तमान हाग्रामा महिलारी सारा सरकाराव फैबाय, बिनिखायनो आङो बुंनो सानदों जायफ्रा हाइकर्ट होनानै बिल मोननो नाजादोंमोन बिथांमोना गासैबो हाइकर्टनि केसफोरखौ दैखांनानै लाफिननो थाखाय आं खावलायहरदों। खस्थ' खालामनानै आरो केस खालामनानै लानांगौनि गोनांथि गैथ'ला होननानै जोङो सावरायदों। दा बिनिखायनो जेसेबां कन्ट्रेक्टरफोर दङ बिथांमोना गावबा गाव केसखौ उथायना लागोन होननानै आङो मिजिंथिहरदों। आरो जिहेतु हाग्रामा महिलारी सार बिथाङा पुरुना पेन्डिं लाइबिलिटिस बा गोजाम बिलखौ होगोन होननानै खोथा होबाय, बिथाङा जिहेतु सरकाराव फैबाय आरो गोजाम बिलखौ होगोन होननानै खोथा होबाय, दा केस खालामनानै खस्थ' खालामनानै हाइकर्टनि साहारा लानानै बिल मोननांगौनि जेबो गोनांथि गैला होननानै आं सानो। खारन हाग्रामा महिलारी सारा बुंखानाय बायदि नोंथांमोना बिलखौ मोननो हासिगोन। बिनिखायनो गावबा गाव उकिलखौ एडभकेटफोरखौ लोगो हमनानै गासैबो केसफोरखौहाय फाइलफोरखौहाय उथायनानै लाफिननो थाखाय आं खावलायहरदों। आरो उथायनायनि उनाव मोनसे नटिफिकेसन नोंसोरनियाव कर्टनिफ्राय फैगोन। बे अर्डारखौ बा नटिफिकेसनखौ फैबाय थानाय बृहस्पतिबार आरो शुक्रबार जोङो गेस्ट हाउसाव थागोन, नोंथांमोना लेखाखौ होफैनांगौ। लिस्ट खालामनाय जागोन जाय जायफोरा केस होदोंमोन नटिफिकेसनखौ लानानै बिल मोननो थाखाय जों केस लिस्टखौ खालामनाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोना जेरै बुंदों अननानै बिदिखौ आं जा बुंबाय बेखौ मानिगोन होननानै आं मिजिंथिदों। थाबैनो जेसेबां हायो दिनैनि गेजेरावनो गाबोननि गेजेरावनो केसखौ बोखांना लागोन होननानै आङो आसा खालामदों। आरो बिल मोननो थाखाय थाबैनो क'क्राझाराव फैनानै गेस्ट हाउसाव लेखाखौ होफैयो। आरो सोरबाया जुदि फैनो हायाब्ला गावबा गाव MCLA आरो पार्टि लिडार्सफोरनो बे लेखाखौ गथायगोन आरो आंनो होगोन होननानै आं मिजिंथिदों। जिबिलाक बहुद दङ, 200-300नि गेजेराव दङ जों मिथिगौ। गोबाङा पेन्डिं केसखौहाय कन्टिनिउ खालामाखै, गोबाङा कन्टिनिउ खालामगासिनो, गोबांनिया भार्डिक्ट फैबाय, कन्डेम खालामदों। बे सैथो आं बुंनो सानो खुनु केस खालामलायनानै खस्थ' खालामनानै फैसा गारनानै बिल लानांगौनि प्रयजन गैला होननानै जों सानो। जिहेतु हाग्रामा महिलारी सारा बिलखौ होगोन होननानै खोथा होबाय, एसेब्लाबो बयबो मोनगोन। आरो बिब्दिनो दा नै जा नभेम्बर, डिसेम्बर, जानुवारिनि गेजेरावनो बिनि फिननायखौ बयबो थिखादारफ्रा मोननो थांगासिनो दङ। जेबो जाया, खस्थ' मोनगोन, खस्थ' मोनगोन, खरसा जागोन एसे एनैब्लाबो थांलाय फैलाय आरो उकिलजों कमिउनिकेसन खालामनायाव माबा मोनसे थायो। जोंबो केस होनानैनो लादों, आगोलबो केस होनानैनो सोरबा सोरबा मोनदों, क्रन'लजिकेल लिस्ट बानायदों। बिनिखायनो खस्थ' खालामनानै बिल लानांला होननासो आं बुंनो नागिरदों। खारन हाग्रामा महिलारी सारा फैखाबाय, गावनिनो सरकारनि समाव थालांनाय बे बिलफोरखौ होगोन होननानै सारा खोथा होबाय। बेखौनो मानिनानै बयबो केसखौ उथायनानै जमा होफैनो थाखायसो आं खावलायगोन।